फैदों हाबानि सियार बेन्च बायदिसिना नांगौ जानाय बुस्थुफोरखौ दिनैनो आरो बिथाङा पाइलट सासे खोब फेमास पाइलट बिथाङा ओइ सानदोंनो नुवासैब्रा नैबे आरो नैबे जाबाय बेंग्रासोलै बारा नायनाङा रेल गेट मोनबाय दायो रेल गेट नै बेयाव जोंहा पार्टिस नै उनथिं मालफोरखौ नायनो हागोन बुस्थुफोरा नै एकदम लाना फैदों आरो दोङो उनथिं साथाम साब्रैसो दोङो बोख्लायनो थाखाय मानसि लाना फैदों बिसोरो नुवाखै दा खोन्थिगोन आङो दसे थानानै नै जों बारा स्पिडआव थाङाखै स्पिड लिमिटआव थांदों मोजाङै सेफटिखौ नायनानैहा रड ट्रेफिक रुलफोरखौ फल' खालामै थांगासिनो दङ जोङो आयेननि बारगा सालायनो हायाथ' नङाबा जुरिमाना होनांगोन नै मानसिफोरा गोबां सालायबोगासिनो दङ गारि बाइक ट्रेक्टर आरो माबाबो दङ टम बै जाबाय क्रेसार मेसिन बेयाव अन्थाइ गुल गुल मोनो होखावनाय होख्रेमनाय माबायदि नांगौ मोननैखौ मोनो बै मोनसेया गोदान आरो बे मोनसेया गोजाम बेयाव गथा मोनो आरो बैयाव जाबाय होख्रेमनाय अन्थाइखौ मोनो आं सिगाङाव भिडिअ मोनसे हगारखांबाय नोंथांमोना नांगौबाला नायनो हागोन नै मोनसे दं बेबो सोलिथ'वाखै सोलिगासिनोबो सोलियाखैबो बिदिनो गेजेर नैबे पेट्रल पाम्प भारत पेट्रलियाम नै बिथाङाबो माबा मोनसे प्रग्राम दङ दां फुल होलायनाय गोदान गारि बिथाङा खोनाबाय गंनै गोदान गारि नै टाउन गारि गोदान नैबे पेट्रल पाम्प खाथियाव जोङो लोगो मोनदों नै बिथाङा नैबे दिन्थिनोसैखौबा नতুन गारि नতুन गारि सरकार दानाय नङा माबाफोर होनाय दांलै सरकारिफोर गिफ्ट मोनदों मालाय नै कार बोगासिनो दोङो कारनि खामानि जागासिनो दोङो नै नोंथांमोना बेयो नैबे लामायाव खुसेर बिदिबो लोंनो हागोन बहुद सुबिदा दं बेयाव दै गामा खुसेर बिदि लोंना दै लोंनो ना सा लोंनो गोबां दोङो नै तार बोगासिनो दोङो गोदान नैबे मोनसे दुब्लि बरिया नैबे एकदम हाइवे जिङावनो तुलसि गायदों गार' दिमसि फोदों आरो गार'बो गायदों मोनजासिगोन नोंथांमोना गार'आ फिथाइ थाइबाला सस्तायावनो इसां गायगोन इसां मोजां बयबो सस्तायाव मोनजागोन मालनि क्राइसिस जाबासो दामा बारियो आरो दा माल बारा जाबा दामा खम जायो बेबायदि आरो मोजांथार जोंनि बे एरियाथिं उदालगुरि रौता थांनाय लामायाव बहुद माने सस्तायाव मोननो हायो आरो मोनसे समाव नैबे फुजा जादों फुजा नायलांबाय था जों बहा थांदों मा खालामदों नायनो हागोन आरो water tank power house बेटा का नाम वाटर पंप है बाप का नाम है पावर हाउस 132 kV 132 kVA बहुत पावरफुल बियो बेनिफ्रायनो जोङो कारेन्ट साप्लाय हरो भूटानावबो साप्लाय हरो बिसोरो भूटान में भी सप्लाई करते हैं यहाँ से हमारे नज़दीक है ना भूटान कंट्री हमारे बगल में ही होता है थोड़ा सा आगे जाके इधर 20 किलोमीटर होगा यहाँ से अगर कोई देखना चाहते तो भूटान के बीच में भारत इंडिया भूटान के एकदम बॉर्डर में पिकनिक खाने के लिए भी अच्छी जगह है पिकनिक स्पॉट से बहुत ही लोग आते हैं हर साल नवंबर से लेकर दिसंबर जनवरी फरवरी अभी भी आ सकते हैं कोई बाहर स्टेट से देख रहे हैं आसाम के बाहर से वो भी आ सकता है वहाँ पर ट्रेन में आके यहाँ से गुवाहाटी से बस का किराया ले सकते हैं ऐसे आ सकते हैं और आसानी से त्रिपुरा के लोग भी आ सकते हैं मणिपुर थोड़ा सा होता है तो मणिपुर भी दूर नहीं है और तो नॉर्थ ईस्ट से बगल वाली है सब आ सकते हैं अभी हम आ गया है रौता की मॉडल हॉस्पिटल उस तरह है तो नहीं है वो पुराना हॉस्पिटल है इस तरह के आ सकते हैं देख सकते हैं आप लोग सभी
धीरे धीरे देखते रहो और आगे और कुछ दिखाएंगे मैं मोनफैबाय जों रौता सारियालि ओइथि तेजपुर थांनाय गुवाहाटी थांनाय लामा बेफोरो नै रौता सारियालिनि भिउबो बाहाय नायदो एसे फार्मासिस Dampar Diyar Bismohan नाइलामय थादे देखिए एसएसबी यहाँ बहुत बढ़िया से ड्यूटी कर रहा है लोगों के सेफ्टी के लिए। अभी जा रहे हैं गुवाहाटी लाइन। ये है गुवाहाटी लाइन, ऐसे गुवाहाटी लाइन है, ये तेजपुर लाइन है। तेजपुर की गुवाहाटी लाइन में हम जा रही है। जब गुवाहाटी लाइन से थांगासिनो दोङो बहुत गोदो जाबाय दानिया नै हाईवे बियो बेसेबां नम्बर मोनले 35 नामा हाईवे नम्बरा 52 हाईवे 52 नंला नांलाय बाय फिसा सोलायबाय फैलाय 35 नम्बराव सोलायबाय। सिगाङावसो 52 दंमोन। सोलायजोब्बाय दायो रौतायाबो सोलायजोब्बाय नै डाम्पार थिग खालामग्रा गेरेज डाम्पार गेरेज थाबाय थादों बजासार थांनाय लामा तरमुज गायबाय नै बेयावहा वाटारमेलन प्लान्टेशन अफ वाटारमेलन नै बिथिं सोलिगासिनो दङ बारा नुनाय नंला नोंथांमोना। मा जाखो नै बिसोरनो जोङो फैदों उनथिं बोख्लायगा एकदम सासेया बोरैबा खुनथेंनानै माबा बारदों टाइगार जाम जेबो जायासै बिसोरो। बेयाव दिंगोन जोङो नै बेयाव बेखौ दिनफायसिगोन हाबा दंमोन हाबा Abu, mana ke? Dia biasa. Joshua dia biasa. Nomor berapa? Gojoनिफ्राय गाहायाव गोजौनिफ्राय गाहायाव Joshua. Apa ini mendang? Dia biasa. Saya asik tua. Dulu biasa. Tahu, mungkin macam हमथानांगौ बाबुआ गोलैबाय नै बे दालानिफ्राय गोलैदों बे गाहायनिफ्राय बादावनानै सामिर मोजां खालाम मोजाङै दै गोलैनाङा दे लासै लासै मोजां हर जों थांसै मोजां दै मोजां हम बादावगोन गोग्लैनाङा मिथिबाय मोजां फोरोंखानाय जाबाय माबा जायोबा जोंनि दाय गैला बेयावहा बदिया ओके